होमबाबो नै लोगोफोरजोंना बिखुनजोआ माबा मोनसे होनोनो गोदोनि गावनि बिलोगोखौ गोसोखांदोंनो सिख्लानिमोन ना सिख्लानि बिलोगोमोन जाहैदों हाइ स्कुलाव फरायनायनि बिलोगो खानायमोननो ओमफ्राय बिराद मोथो मोथो गोसोखांबाय थायोनो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार गैला बहा थांखो मोजाङै दंना गैला बेफोरखौ साननानै मालाबा सानफ्राङोनो आरो ओंखायनो बिलोगोआ बबेनिमोन माबायदिमोन बेखौ एसे खिथानो नागिरदों सोरबाफोर सिनायबायोबा कन्टेक्ट नाम्बार शेयार खालामलायबानो जाबाय आरो खबर होलायलायबानो जाबाय मेसेजाव दे खिथादो दे माबायदि मोनोना बिलोगोआ आंनि जोनोम जायगाया उत्तर दतमायावमोन आङो बेहाय 22 बोसोराव आं हाबा जादों बे थांगाबारि गामियाव आं बेहाय हाबा जाफैदों दिनैसिम आङो साथाम गथ'नि बिमा सासेया सुबाइजार हाइ स्कुलनि प्रिन्सिपाल आरो बेनि सेकेन्ड गथ'आ दिनै इनकाम टेक्स इन्सपेक्टर बे सापागुरियावनो बिल्डिं लुनानै दं आरो दुइसिन फिसाजोआ बिजनि सुदेमपुरियाव बे हाबा जानानै दङ आरो आं दा बे आंनि गोदोनि बे लोगोफोरखौ गोसोखाङो सम सम उन्दुनाय समाव आंनि लोगोफ्रा दंना गैला सासे आंहा बिराद लोगो दङमोन बियो लावदङा इन्थिबिलिनि निरुपमा नामनि सासे दङमोन जों बिराद मोजां मोनलायनानै बिलोगो खादोंमोन दिनैसिम आं बेखौ लोगो मोनासै दा थांनानै दं ना बेवहाय दं ना गैला आं बेखौ मिथियाखै बेबो आंखौ खबर लानो हायाखै उनाव बियो खालायगाव होननाय बे रामफल बिल सिंजायनि खालायगाव होननायाव हाबा जाहैयो सासे एयारपर्टआव मावनाय सेंग्राजों बिनिफ्रायनो आं लोगो मोनाखै दिनै माब्रै दं बियो आं बेखौ मिथिनो मोनाखै मोनबा आं मिथियो खोमा साननानै आं दिनै बेहाय बिहामजोआ आंना निउस होग्रा सिबिरानि बिनि माबायाव आं होनाय जाबाय दा आङो फेसबुकाव होगोन बेखौ फेसबुकाव बांसिन गोसारो नालाय फेसबुकाव होगोन आरोखि बेखौ निउसाव होआ बै फेसबुकावबो आंनाव दङ मोनसे चेनेल दङ बेयावबो हगारबाथाय बयबो नुगोन आरोखि ना आरो बेनि अनगायैबो आंहा नै भालुकमारि होननाय जायगानि निहायसरि ब्रह्म बेजोंबो आं लोगोथारमोन बियो नै दा रौमारि खासिबारि होननायाव गदाय हिसाबै बियो हाबा जाफैदों दा बे सिबाय बिधवा जानांबाय जों सानैजों जोङो सम सम बे जगाजग लायो फन रायलायो थांलाय फैलाय खालायनो हायाबाबो बेबो आंखौ मोजां मोननानै फन हरो आंबो बिनो हरो नाथाय नै साननैसोनि उनाव बिनि बे फन नाम्बारा डिलेट जानानै थाबाय आं हरफिननो हायाखै बिहाबो बृद्ध अबस्था सिबाय दा फिसा फिसौ बिया बारा जाजोब्बाय आंनाबो बिदिनो जाजोब्बाय दा जों सानै बहुद दुखुथिया बायदि जानानै दं दा जे आंनि लोगोथारमोन बिबो दा आंथ' लोगोआथ' दं आरो सिमलागुरि बरागारि होननायाव आंहा बिलोगो सासे दंमोन बिनि नामा रिन्थिबाला ब्रह्म बे मुखुलदाङाव सासे मानसि हाबा जाहैदों दा बियो दंना गैया आं बेखौबो बुंनो रोंलिया खबर मोनबा मोजां जागौ खबर मोनलायोबा मोजां जागौ आरो बिदि सानो आङो गोसो सानो आंनि लोगोफ्रा दंना गैला इबाव दङ ना माब्रै दङ आं मिथिनो मोनासै मिथिलायोबा खोब मोजां मोनलायगौ आरो गोजोनगौ दा आंनि अबस्थायाथ' इसिबां मोजां नंला आंनाव सानाय सुनाय जेबो बेमार आजार गैयामोन गोदोनि समाव समाथ' बिदिनो थांगासिनो दं आंनि बैसोआ दा 67 इयार्स जाबाय मा हयथ' बाराबो जानो हागौ जोंथ' गोदो सार्टिफिकेटखौ जों मोनबोआखै जों ओरैनोसो बेखौ अनुमानाव जों लायो दा आङो गोलैयै आङो दा सिं सानाय अहेब सानाय बिदि जालांबाय बेनि बाहेरै आंहा जेबो बेमार गैया दा नै सिं सानाय अहेब सानायाव आं सिरियास जानानै दिनै आं बे फिसाला गेजेर बिनि माबायावनो दंफैयो एक्सरे खालायनो सिकित्सा खालामनो साननानै दिनै फिसायाबो अबसरानो गैया दिनै आं नेनानै दं गाबोनसिम जागोन ना जाया होननानै दिनै जिहेथु बे लोगोफोर बिसोरो आंखौ जाहाथे कन्टाक्ट खालायलायनानै जाहाथे आं खबर लालायनो मोजां गाज्रि आं बेखौनो आसा खालामो आं दा मा होनबावनो
आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खोनाबायना लोगोफोर, नै आइया सम सम बिराद गावनि बिलोगोफोरखौ गोसोखाङो जाहैदों। बैसोआबो बेबायदिनोसै नालाय, ओंखायनो सम सम गावनि गोदोनि खोथाफोरखौ, गावनि गोदोनि लोगोफोरखौ बिराद गोसोखाङो जाहैदों। ओमफ्राय सिगांनि समनिमोन नालाय, बै समावथ' मबाइल सबाइल जेबो गैया, ससियेल मिडियाबो बिदि गैया, आरो सोरनि सिगाङाव बुंनो सिबायफोर गोसोखाङै खाङै गोसोखांनानैल' थाबोबाय आरो। ओमफ्राय दा दिनैसो गाव दहाय आंनो खिथादों आरो बिदि बिलोगो दंमोन आंहा, बिलोगोफोरखौ आं बिराद गोसोखांबाय थायो, आङो उन्दुनाय समाव बिराद गोसोखांबाय थायो बिदि होननायखाय आङो सानबाय आरो मा, दे नों होमबालाय बुंनानै होदो, खिबाजानि लोगो मोनबाय बायो खोमा ससियेल मिडियानि गेजेरजों, दं गैया कन्टेक्ट नाम्बारफोर मोनबाय बायो खोमा, खबरफोर मोनबाय बायो खोमा, नों एसे बुंनानै होदो बिदि होनदोंमोन आरो आं। ओंखायनो दा बे बुंबाय आरोखि ना, लोगोफ्राबो शेयार खालामनानै होदो आरो, सोरबाफोर मोनसनहैयो खोमा, बिगोमाया आइया जाय जायनि नामखौ मख'दों बिसोरखौ नङाबाबो बिसिनि फिसाफ्रा, बिसिनि फिसौफ्रा, बिसोर मोनहैबाय खोमा, बिहामजोफ्रा मोनहैबाय खोमा, मोनहैबायोबा कन्टेक्ट नाम्बार शेयार खालामबानो जाबाय। बे बैसोआव गाव गावनि लोगोफोरखौ गोसोखांदों, लोगो मोनलायबा मोजां जायो नङा होमबा, आरो जोंबो लोगो मोनहोलायनो हायोबा जोंबो पुण्यनि खामानि मावनाय जागोन नङा होमबा। ओंखायनो अननानै शेयार खालामलायनानै होदो आरो, ना मा होनो? दे बिदिबा एसेनोसै।